बोरै खोनानांगौ थाव थाबथा जाबाय थानाय मोनो नामा ओमफ्राय दा मामि आं ओरैनो माबानानै सेब खालामनानैल' माबा दोनखाबायना सेब खालामनानै नोंनो हरदोंमोन आङो बा मिनिलायबावबायसो माखौबा नों आंनि माबाखौ जाबायना मान सनमानखौ माखौ मिनिखो आंनि मान सनमानखौ जाबाय मा नोंनि मान सनमान मा जाखांबाय मान सनमान जाबाय नों आंनि खै लाख मानसि नायखो खै लाख कमेन्ट हरजोबखो खै लाख फेसबुकआव सोरनि फेसबुकआव हरखो बैलाबानो मोनो नों मोजां नों खाथियाव दंबा ना साला नों आं बिसास खालामबाय आंनि लाइफखौ साला नोंबो फनलाय नांना हरबाय आंजों दिनै सुगाबो मा होनो नांगौ हरा साला नों बिदिसो आंखौ बिदि खालामबाय आंखौ बिदि दा खालामग्रा साला आं मा खालामदों साला नुबाय साला आं खाबाय जाजोब्बाय नों मा खालामबाय न' आंथ' मिथिया नोंखौ फाग्लासो गोनां दाना फैना माहो दायो बिसिमोन आं दानोबा मानसिफ्रा माने नुजोबखो साबैसे मानसि फन हरखानो फेस्ला सिनाय फन हरजोब्बाय आंनो माला आंजोंलाय फेस्लाया फ्रेन्ड दंसै आङो माला फेस्ला फ्रेन्ड दं आंजोंलाय फ्रेन्ड नांलायगौ नों फेसबुकआव हरनाया फ्रेन्ड नांलायगौ नामा फेसबुकआव हरनाया फ्रेन्ड नांलायगौ सासे मोनबानो ओरै गासिबो फाथायजोबो लासिंसिं नै एक्टर गोदान ओंखारबाय नै एक्टर गोदान फिल्माबो ओंखारसिगोन जाबाय फट' फैयो साला आंखौ बिदि खालामदोंनानै मोजां मावजोब्बाय दे आं लाजिबाय आं न'आव थांनो लाजिबाय आङो आं फोरोंखाबायना माबाल' खालामनानै दोनबाय खाबायना माथो बुरजा दोनबाय साला आंखौ जुदि नोंसिनि न'खरनिया माबा बुङोब्ला नाय नोङो साला नों आंखौ बिदि खालामना होथारबायना बै खालिया फट'खौ लायै फानमारथारबाय बे साला नायदो नों एबार आङो नोंखौ माबादि फानलायफिनगोन आं साला आंखौ बिदि खालामदोंना नों खालामदों दे ओमफ्राय आं मा खालामदों मा खालामदोंबा माने फेसबुक नुजोबो मानसिफ्रालाय आं मा खालामदों ओमफ्राय बेसेबां गाज्रि कमेन्ट लिरजोबनाय गासिबो साला सनमान गैया साला आंखौ जाथारबाय साला आं खर' जामारथारबाय साला बाबो अनजायाखै नों फट'खौ लायै माने बिदि खालामनांगौ नोङो ओमफ्राय आं मा फट'खौ खालामासै खाबाय आं ओरैनो सेबल' खालामनानै दोनदोंमोन खाबायना सेबल' खालामनानै दोननाया मानो बिदि जाखो दा मानो जाखो दहायनो आं दानदोंमोन मालायफोरनो मानो हरनांगौ नोङो आं माला मालायफोरनो हरखो मालायफोरनो मानो हरा दाख्लैफोर मा मालायफोरनो हरखो आं दोनदो नों लोंनायजोंसो देहालै अब्ला नंगौ